हाय लोगोफोर, खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव फिन खेबसेबाव गोसो गोरबोजों बरायनायजों लोगोसेनो दिनैनि बे गोदान भिडिअआवबो नोंथांमोनखौ फिन खेबसेबाव गोसो गोरबोजों बरायनानै लाहरबाय। बेनिफ्राय जोंहा बोरायाहाय लाइ गोथां लाबोदोंमोन, आंथ' मोनजाखाया, सिफ्लेनानै जानो होननानै मुथासेल' बायनानै लाबोदों आरोना लोगोफोर। ओमफ्राय नै खाथि गासा सावनायनि फुजानि माखासे जन्थ्रफोरखौ जोंहा नांगौखिनि बेसादफोरखौ लाबोजोबखाबाय आरोना लोगोफोर। आफेल, आंगुर, थालिर बेफोर बुट नांगौ बेसादफोरखौ सानसु समावनो लाबोखाबाय आरोना। बे भिडिअआ मैयानिसो आरोना लोगोफोर, दानि नङा। मैया खाथि गासा सावनायनि दिनमोन जिहेथु लोगोफोर, बेनिखायनो आङो दिनैनो होनाय जाबाय आरोना। मैयाथ' थालांबाय आंना समानो एखेबारे थोआ फिसानि थाखायनो। बुटखौ सोमनानै लाखाबायमोन आङो। ओमफ्राय बेवहाय माखासे बुट प्रसाद बे मा होनो गोदै गोबाबफ्राथ' दंखाजोबो नालाय, थालिरा ओमफ्राय गोथांसो एसे एनै मोननो नांबावगौ, गोरलैखौनो फोमोननायसो आरोना लोगोफोर। जानायावबो एसे फादुलाला मोनजादोंनो। आंथ' फिसाला गगा मोननायनि थाखायनो आङो जेबो मोनजाखायासै। प्रसादखौ ओरैनो इसोरनि नामाव इसे जाबाय, गथ'नोबो एसे दौबाय गरनै गरथाम बुटखौ, बिनिफ्राय जानाय जायासै आरोना लोगोफोर। बिफायाबो मुलि लाबोखादोंमोन नालाय मोनायावहाय लाबोदों। सावनायाबो जोंना मोनायावसो, बावनाय थिनाया मोनायावसो जाखादों नालाय लोगोफोर, बेनिखायनो आरोना। बेनिफ्राय नै लोगोफोर, जोंहाना बिहावा एखेबारे आया जाया लोमजागासिनो आरोना, बारा मोनसे मोजाङै थाबायनो हाया, आथिं आखाइफोरा जर गैया गैया जादोंनो। सुगारबो खोन्थालाय लांदोंमोन डक्टरा। बिनि जाहोनावनो बाइकआव गाखोनो हायिलाय नैबे टमटमखौ लानानै लांनो ओंखारबाय आरोना लोगोफोर। ओमफ्राय नै आंना फिसालाया नायनो थाखाय एखेबारे एक्साइटेड जाबाय थादों आरोना, नायनो माने गाखोनायनि थाखाय। ओमफ्राय नै टकनसो लालायनांगौ जाबाय, खिन्थु गोरासोमोन नालाय, सिगांनि चेनेलफ्रावथ' नुखादों नोंथांमोना। ओमफ्राय दायो लांनो ओंखारबाय आरोना लोगोफोर। जोंहानाबो नै बोराया बाइकजों बियो उन उन थांसिगोन, बिसोरो गारिजों सिगाङाव थांसिगोन आरोना, टमटमजों। मा होनो नोंथांमोननिथिं आं जेबो मिथिया, खिन्थु जोंनि जायगायावहाय टमटम होननानै बुंनाय जायो आरोना लोगोफोर। आरोबाव मा बुंबावनो लोगोफोर, अयथासार सान्दुंआबो मोदानलायनाय जि गरम। आङो दसे लोमजानायखौ डाक्टारनाव लांनो होननानै ओंखारदों नालाय जिहेथु, बेनिखायनो आङो दसे थांफादोंमोन आरोना बिसोरनाव। जोंहाथ' बेयाव गैखाला नालाय बे न'आव, नोंथांमोनाथ' आलादा नुखादों, जोंहा आलादा सोर औवा दानदों? नै बेसाबो बाथौ लिरनो थाखाय लाहार फाहार खालामगासिनो। जोंहाना नै बिजावजालिया सिखा आरो बाल्थिं लानानैसो हाखौ लायसिगोन जाहैबाय आरोना। बेनिफ्राय लोगोफोर, नैबे फुलावहाय अंसिमा एम्फौआ मा एसेबां गिदिर गिदिर जानानै दङ, आं बुंनोनो रोंला आरोना। अयथासार बुथारबाय आङो सयथिबो। साखि लिरनो नागिर बाथौ लिरनो नागिरनाया नै लिरफ्रामनानै दोनबाय, एसे मोजां लिरबावनांगौ। ओमफ्राय नायदो दै लोगोफोर ज' बे बिबाराव मानो इसे गिदिर गिदिर एम्फौ थायो नै। लोगोफोर, बेसेबा गिदिर, मेगनाबो अयथासार लेन्दायदाय आरोना। बेनिफ्राय लोगोफोर, नोंथांमोना साननो हागौ बाथौआनो सिजौबो गैया होननानै। जोंहा सिजौ गायनाय जाथ'वाखै देहाय लोगोफोर, मानो होनोब्ला राजाखौ मोननायनि थाखायनो जोंहा सिजौ गायनाया थालांबाय आरोना। गायनो गायनो होननायावनो माने बे फाखा होदों नालाय, फाउन्डेसन होनायनि जाहोनावनो माने एसे लेट जालांबाय। बिनिफ्राय अब्लाबो एसे खुलुमथाबनो आन्था खुन्था थंथामखौ होनानै फुजिथ'बाय थानाय जायो आरोना लोगोफोर। बेवहायनो जोङो आफा इसोर बोराइ बाथौखौ आङो बेयावनो गाबज्रिनाय जायो। ओमफ्राय नै एम्फौखौ आङो बेहायनो बुथारबाय। हाग्रा जानानै दङ एक्सुवेलि, फुल बिराद दङ नालाय, बिनि थाखायनो आं बे हाग्राखौ सननो हायाखै। फुलखौ जेब्ला आङो गायस्लायगोन अब्लासो आङो हाग्राफोरखौ सनगोन आरोना लोगोफोर। बिनिफ्राय जोंहाना होनदोंमोन आरोना हासबेन्डआ फाखा होआ, बेबायदि हायावनो दोनगोन होननानै। नाथायबा मा जाखो, अयथासार हाग्रायानो दैज्लां बोथोरावहाय फुख'नो हाया आरोना लोगोफोर। बिनि थाखायनो जोंहाना बोराया दायो फाखासो होनो ओंखारलायबाय। बेखौ बेबायदि हायै दोनथ'ला आरोना, सिजौआ गाज्रि जायो होननानै बुंदोंमोन। थेवब्लाबो मा जायो नायनोसै आरोना समजों लोगोसे। नोंथांमोननि सेरावथ' आङो देखायखागोन सानसे नङा सानसे, नङा होमबा? सिजौखौ गायोब्ला प्लास्टार होमारगोन ना होमारा नुलांबाय थागोन आरोना नोंथांमोना। नै बेबो गोदानै रोदोमफिननायसो, आरो बेवहाय दंबावो, अयथासार बुरजा दङमोन लोगोफोर, आङो बुथारबाय। सिबनांगौआबो जोबा। लोगोफोर, ओमफ्राय सिलायाव अयथासार माबा दाखोर जानानै थाबाय थायो आरोना जोंहाना। सिलाखौ एसे सिबस्रोनानै लाग्रोनोसै, बिनि उनाव आङो फुजानि लाहार फाहारखौ खालामसै आरोना लोगोफोर। आरो नै फिसाजोआ फुल बिबार खानायाव मासे मोनबावबाय लोगोफोर, बिदि बुथारा गिनायालाय हर आरो दंबावोसो खोमादां। दे दे दे, ओइ मासि थायो बेलाय बे फुलावलाय। बिबारा बेसो बांसिन थाबावो। जुगामि बारथारो बिसो बिबारा। दे खादो। र' इयाव नागिरबावनो आं। हैद इदि गालानायखौ खानाङा। मा गालाखो? आया इदि खाया मामा। मारसि। आया बिबारखौ इदिसो खाजोबदों नै बेना जाम्बि। मारसि खायो। नै नाय बे देन्थाखौ लाफानांगौ नै इखौ। ए इदिसो लाफानांगौ। होमबा गारफिनदो। गार। माखासेखौ। लससो खालामगोन माथो नोंलाय। आराम बोखा। लोगोफोर नै जगार लानायावनो मोनागुलायबाय आरोना एसे बेलासिनिफ्रायनो लानाय। बेयाव बिबार खानानै लाबाय, ओमफ्राय नै थालिर जराफोरखौबो खानानै लाबाय। ओमफ्राय आइया माथो थुलुंसिया बारसे आग्लायलायदों नामालै आंना जात माबाया दुब्रि हाग्राया नै। बेनिफ्राय बेयाव फाथै माबाबाय आरो गय दंबावोसो आंना। ओमफ्राय नै बेफोरखौ खानानै लाजोबखाबाय आरोना। ओमफ्राय थाइगिरखौबो दाननानै लाखांबाय। ओमफ्राय लोगोसेनो नै बाहायबो फुजानि माबाखौहाय हानानै लाखांखाबाय आङो लोगोफोर। नै लगायथ'वाखै आरोना दा लगायद्लानोसै। ओमफ्राय साखिखौ लगायनानै दोननोसै आङो बेवहाय। ओमफ्राय जेब्ला बोराया फैयो अब्ला दुब्लियाव लांथोंसै आरोना। खोमसिलायबाय नै खोमसि हांबाय हांबाय माने खोमसिबायानो। जगार लानायावनो फिसा गोनांनि खामानि नालाय बानाय फुबाय थानाय समावनो माने फिसालाया फैना होलायबाय नालाय आंहा दिगदार जाना होलायबायहाय मा खालामबावनो आरो। बेयाव जेबो गैला बेयाव दोनथ'नोसै आं। गय हानबावनांगौसो गय हाननि र'। बेनिफ्राय नैबेखौ सलथाखौ खालामजोबनानै लाखांखाबाय नै। मोनथाम मोनब्रै मोनबा सयथा जाबाय। नैबेयाव मोननै सयथाल' दुब्लिया मोनथामल' सावनांगौ नालाय। मोनसेखौ गलियाव सावनोसै लामा गुदि गलियावहाय। बेनिफ्राय माइ दुब्लियाव सानजानियाव मोनसे आरो सोनाबहा दै बारनानै दब्लायथाम दङ आरोना बेवहाय। बोरायाबो फैयाखैनो गया एसे गाहायावनो दङमोनहाय। बेखौनो होदलाबायनोसै आं। नै जरा जरा दंखाथारो। मोना जगाय नै सिखा खलम सिखा दंमोन लोगोफोर। एसे गुदियावनो हाखानोसै आं। हैद खारगोनसो दा। आरो थाइनै मोनबानो जाबायहाय। ओइ फाग्ला नै अबबासो खारगोन नामा नोंलाय? ओइ ओइ नै सालाया। ओमफ्राय मोनसे मोनबावबानो जाबाय। माथो बाल बेखौलाय बारल' गारनोसैहा। बारल'ना लाबोबाय आं नै थाइनै थाइसे थाइब्रै जाबाय। ओमफ्राय हाफ्लेनो थाइसे हानबावनोसै आं र'। रागा जोंना बारल'बावनोसै आं। हो ओइ नोम्फा खर'आ मोनसेल' मोनबोबाय। आयु बाला दालायानो बायबायदांहाय रायजासिगोनसो हौवाजों। गाबायसो नै। ए दालायानो गाबाय नामालै? माथो लर हाय हायसो गोलैबाय। इसोर भगबान। थाइबा जाबाय। हाफ्लेनोसै खोमसिलायबाय माला जाबावगोनथाय। हा बाथौआव मोनाबिलि स्राय लगायखांबाय लोगोफोर। नैबे माइनावआवबो लगायबाय आङो लगायनानै दोनबाय। ओमफ्राय दुब्लियाव लगायहैनो मोनासै आरोना। नै रानिखौ लांफैदो। ओमफ्राय नै मोसौ गलियावहाय जरासे लगायनानै दोनबाय। ओमफ्राय खाथिनि दुब्लियावहाय जरासे लगायनानै दोनबाय आरोना। ओमफ्राय सोनाबथिं दंबावोमोन गावहैथोंसै बेखौ आं हानाय नंला फिसा गोनांजों। आग्लायबायदां आरो एसे। होद साला गोदोनासो खोमाहाय। बांद्राय एसेल'द्राय नङा फ्राय एवनोसै आं बेखौहाय। दाना बेदराबो मोनहांहां जाबाय आरोना। मा होनो एवनाया मोजां जाबाय। दै होनानै फोमोनबावनांगौ मोनाहां जायाखै बेदर एसेया। ओमफ्राय गोजां बोथोर मोनफैबाय नालाय लोगोफोर। दायो अरा मोजांसिन जाबाय आरोना। गेसनिख्रुइ अरा साबसिन जानानै दङलाय दा। जेब्ला गरम बोथोर मोनफैगोन अब्ला अरनिफ्राय गेसा साबसिन जायो नालाय। दा मोजां जाना दं आरो। बेयाव हालदै होथ'वाखै आं। थाव ओंखारहोनानै लाबाय आरोना। ओमफ्राय माथो खालामबावगोनखाय गगा मोननाय बोथोरावलाय बे बुदखौलाय मानोथो जाबाय थानो बासिनानै आङो बेदरावनो एसे होफानोसै। बासिनानै सुस्र'नानै होनोसै आरोना लोगोफोर। माथो खालामबावनो, बगायानो फिसालायाबो मोनदों, बिमाया मोनदों, आरो आं जायोबाथ' फिसालायाबो मोनगोन नालाय, बिनिखायनो बेदरावसो होफानोसै आं। ओमफ्राय नै मोजां बासिनांसिगोन आरो। जानो हायोबाथ' मोजांमोन, फिसालाया गगा मोनाबाथ' बिराद जायो आं बुदखौ। जासिगोन दे, बारा नांला। बेदराबो इथिंजाय मोजाङानो जाखाबायमोन, रं होनानै मोजां नुबाय, हालदै होनानै बेबायदि एवनानै जादावनानै, माने मालायनि एवना जानायखौ बारा फसन्द जायाना जानो हौवाया मोजां एवना एवलै होनलायथारो सोरनावबा एवबाथाय। थैसा मानै खामनाय बायदि नुलायदों, खामाखै दै, बे थैसा माबासो संख थांमारदों।